खुलुमबाय बयखौबो मानावग्रेड गोबिंद बसुमतारी बिथाङा एनडिपि आफादनि सासे दैदेनगिरिमोन बिथाङा एनडिपि आफादनि सासे नेतामोन गोबां बोसोर बिथाङा एनडिपि आफादखौ सालायबोबाय दैदेनबोबाय हारिनि अलखद समाव बिथाङा गसंथाबोबाय एनडिपि आफादाव थानाय समाव एनडिपि आफादनि दैदेनगिरि जानाय समावहाय मानावग्रेड गोबिंद बसुमतारी बिथाङा बुहुमाव थानाय गासै बर' फिसाफोरजोंनो अनसायजादोंमोन सन्मान होजादोंमोन मान होजादोंमोन नाथाय दा बिथाङा राजनितिकआव आगान होनाय लोगो लोगोनो मानावग्रेड गोबिंद बसुमतारी बिथांखौहाय उन्दै बैसोनिफ्राय लानानै बोराय बैसोनि सुबुंफ्रानो रायखोमाग्रा जाबाय बुंखोमाग्रा जाबाय गाज्रि गाज्रि सोदोब बाहायनानै मानावग्रेड गोबिंद बसुमतारी बिथांखौहाय रायग्रा जाबाय जोबोर साननो गोनां नङा बादायजोफोर मबेबा मोनसे आफादाव थानानै दैदेनगिरि जाबोनाय समावहाय जेसेबांखिनि मान मोनोमोन जेसेबांखिनि सन्मान होजायोमोन जेसेबांखिनि अनसायजायोमोन नाथाय बैखिनि मान सन्मान अनसायजानायखौ राजनितिकआव आगान होयोब्ला रावबो मोनफिननो हाया सिगाङाव हारिनि थाखाय मोजां खामानि मावबोनाय दैदेनगिरिब्लाबो बा नेताब्लाबो राजनितिकआव आगान होयोब्ला रायखोमा जागोन बुंजागोन बुंजागोन गाज्रि सोदोब बाहायनानै रायजागोन रायजाखागोनखा थिग बेबायदिनो प्रिया दैमारी बिथाङा मानावग्रेड गोबिंद बसुमतारी बिथांखौ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना नायनानै लालाय सोरबा बिक्तिखौ सोरबा न'खरखौ बा गागायनि पिसे गिदिंनाय बै दालालिफोरखौल' मानो नायखो नोंलाय जोंनि भैरबकुन्द समस्तिआव भुटान एरिया पाहार एरिया इसेथ' हेल्प खालाम नों मालायखौ आसि थुनानै बुङैनो मोसौ बोराया गांसो गोरलै नागिरो होननाय बाथ्राया दं नङा सार नों जेनखाबाय रिहन दैमारी सारजों नों जेनखाबाय 100%. Hi guys, I am very happy. मानोना गोबिंद चन्द्र बसुमतारी सारा सुइजारलेण्डआव गायब जानाय मैया सुइजारलेण्डआव मानो टिकेट होआ होनना बुंनायनि थाखाय लाजिनानै सुइजारलेण्डआव बियो रङा नीला बगा फुलनि लुका खेलिब गिसिले बेसेरा एमसिएलए डिपुटिसिप मोननै पद लानानै एरियायाव बेसेबां जि डेभेलप खालामनांगौमोन बेखौ डेभेलप खालामालासिनो सुइजारलेण्डआव ओंखाम ओंख्रि गेलेहैनानै बियो फैसाखौ बरबाद खालामनानै अ माय गड बान्डोल फैसा दुखिया दरिद्रनो रानना होबालाय मा जायो बेफोर फैसाखौलाय सोरबा स्कुल फरायनो मोनिफोरनो स्कुल फरायनो हो सोरबा न' गैजायैफोरनो न' बनायना हो सोरहाबा गाननाय जोमनाय गैया बेफोरनो हो मानो सोरबा बिक्तिखौ सोरबा न'खरखौ बा गागायनि पिसे गिदिंनाय बै दालालिफोरखौल' मानो नायखो नोंलाय जोंनि भैरबकुन्द समस्तिआव भुटान एरिया पाहार एरिया इसेथ' हेल्प खालाम मोननै पद लादों नोङो बियारबो लोंदों गोजाबो लोंदों माने मोननै पद लानायखौ गोजा मोननै बुस्थु लोंदों होनना बुंदों आं गोराबो लोंदों गुरैबो लोंदों ककटेल लोंबाला मा जायोनो गोबायोनो नों मानो मोननै पद लानानैलाय जोंनि रायजोफोरखौलाय मानो इसेबो नायासै मोननै पद लानानै नोङो जथेस्थ' नायनो हायोमोन जोंनि भैरबकुन्द समस्तिखौ बेहेके नाम्बार 1 जोंनि प्रब्लेमखौ मिथिखायो भैरबकुन्द हाजो एरियायाव मा प्रब्लेम
नों मालायखौ आसि थुनानै बुङैनो मोसौ बोराया गांसो गोरलै नागिरो होननाय बाथ्राया दं नङा सार? नों जेनखाबाय रिहन दैमारि सारजों नों जेनखाबाय 100%। दले बले मारैहाय जुइनिं जादों? फेसबुक खुलिनो हाला, मबाइल खुलिनो हाला, गासिबो जुइनिं BPF जिन्दाबाद। Vote for BPF। मिथिबाय? गोविंद सार बाय बाय।